आबा बारहुंखा मा आयै आबा रनिया फन खालामदों नामा आदायाथ' फन खालायाखै माबा आबा नों दाया हाबिलानि बाथ्रा मायबा बुंबावनो नामा हाबिलाया अबावबा थांदों गोमादों मायबा बेबायदि बाथ्रा बुंदों नामा आदायाथ' बेबायदि जेबो बुङाखै आंनि सिगाङाव हाबिलानि बाथ्रा जेबो बुङाखैना नों दाया गुबुन बाथ्राथ' जेबो रायज्लायाखै नोंजों रायज्लायाखै मानो मायबा जादों नामा गैया जेबो जायाखै आं ओरैनो सोंदों अरे सकसो जाबाय आं मा उन्दुनानै थाखो रनियालाय आंलाय माथो मानो उन्दुफिनखो बेलाय आंनि थाखायथ' मोजाङानो बे आंखौ निमाहा होफिनबाय खोमा बेनिखायनो उन्दुना थाफिनबाय नि देहाखौ माबोरैबा मोन्दोंथाय आयै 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 I'm so surprised मिथिबायना आं बेसेबा सरप्राइज रनिया बिसिनायाव उन्दुनानै दङ आंखौ निमाहा होबाय बियो माबा उन्दुलांबाय मानसिया मैया फेनाया एसे माबोरैबा मोन्दों बियो खर'खौ माबोरैबा मोन्दों खोमा उन्दुनानै थाबाय आयै आंखौ रनिया निमाहा होबाय ने आंखौ रनिया लोगो सानफिनसिगोन खोमा ने आंखौ मोजां मोनाबाबो जास्ट आंखौ दा लोगो होननानै सानब्लाबो आं बेखौनो गोजोननाय मोनगोन बिनिफ्राय उनाव लासै लासैनो आंहा गार्लफ्रेन्ड जागोन आरो ने आयै औ बेनिखायनोथ' खालायदों आं बेफोरखौ जाहाथे सानसे समाव नों रनिनि हिन्जाव जानो हायो आं इयुननि खोथाखौ सानखादों माने मा आरो माने आं बिनो साहायाव उन्दुलांनायनि स्लिपिं टेब्लेट होदों मा आयै माने बेबायदि खालायदों नोङो मा जागोन मायबा मोनसे जाब्ला प्रब्लेम जाब्ला नों नोंनि स्लिपिं टेब्लेटखौ मानो बिनो जाहोदों हारसिं फैनाय सनानि दावदैफोरखौ बेबायदि एंगारहरनो हायो नामा आयै नों बेबायदि खालायनाङामोन खेबसे आंनाव सोंनांगौमोन नों मानो बेबायदि खालायखौ आयै माबा मोनसे प्रब्लेम जाब्ला आं रनिखौ बेबायदि जेबो प्रब्लेमाव गोलैजानो लुबैया आयै नों मानो आंनाव सोङालासिनो बेफोरखौ खालायखौ है सिलथा जाम्बि जेबो रोङा नोङो जेबो मोनथिया सानसे स्लिपिं टेब्लेट जाबा मायबा जायो नामा आरो हेल्दि मानसिया जाब्ला जेबो जाया बेफोरखौ मोनथिबाय सानसेल'सो आरो आं मोनथिगौना बेसेबां होनांगौ अभारद'ज जायाना बियो नांगौ बायदि होखागौ नांगौ बायदिसो होदों आंहा मोनथिखागौ थेवबो आयै नों बेबायदि खालायनाङामोन ना आंनावथ' एटलिस्ट खेबसे सों नोङो एसेबां सानबाथाय जाया मोनथिबाय जोंफोर मालाबानिफ्रायनो बेखौ फान्दायनो थाखाय जोंफोरनि जेयाव फासायनो थाखाय बेफोरखौ नाजागासिनोमोन आरो गावबा गावनो फैनाय माबाखौ बेबायदि एंगारहरगोन नामा बेफोरबायदि सुबिदा नों गले गले मोनगोन नामा नाथाय आयै बेफोर रिस्कि जायो आरो बेफोरखौलाय मानो खालायनांगौ आं बेफोरबायदि आं खेबसे बेबायदि फोथाय खेबस' खालायनानै आं रनिजों एसेबां सेया खालायजादों आं आरो बेफोरबायदि खालायनो गोसो गैयामोन आं आरो रनिनि नोजोराव गाज्रि जाफिननो गोसो गैया आयै बेफोर बाथ्राखौ मिथिब्ला रनियाथ' आरो आंखौ एसेबो मेगन थाइसेजोंबो नायनो हानाय नङा दाथ' एसे निमाहा होदोंआनो नाथाय बेफोरखौ मिथिब्ला थैद मूर्ख जेबो मिथिया बियो नों जेरैबायदि गाख्र' बुंगासिनो खोनागोनसो बियो सिलथा बे टपिकखौ बेयावनो सेन्स खालायदो रनिखौ गावनि खालायनो गोसो गैया नामा नोङो एसेबां सोंथि खालायगासिनो जि नङा आयै आं गिनाय मोनो जेबो जाया होननानै बुंदोंना आङो जेबो जाया बेनो सान्स जोंनि बे सान्सखौ एंगारना लाब्ला नों मोनखालाबो सार दंमारोना गैयाबा बेयावनो मानो गैया बे रुमावनो दं बियो बे हटेलावनो एरसिनानै दं बियो बेखौनो होननानै इनफर्म हरदों माथो बे हटेलावनो एरसिना दं होननानै इनफर्म मोनदों माथो दरजाखौनो खेवा बुबाबो मोनथिदोंसो ना मायबा खबरसो मोनदों ना मायबा जाख्लाया जोंफोरखौ फैदों होननानै खेबसे बुबावनाय औ जोंखौ फैनाय खोनानानै खारखोमाबायसो नामा बियो थै खारखोमायाखै बियो मोनथिनाङा बियो माबायदि मोनथिनो आरो खारखोमाबाबो खारग'वा बियो र' माथो हरलाय मा होनना रुम सार्भिस होननानै बुं रुम सार्भिस बाथरुम साफा खालामनो फैदों होननानै बुं टक टक हेलौ सार हेलौ रुम सार्भिस হেল্ল' ছাৰ অকণমান দৰ্জাখন খুলি দিব পাৰিবনে ৰুম ছাৰ্ভিচিং বাথৰুম চাফা কৰিব আহিছোঁ ছাৰ অকণমান খুলি দিব নেকি ৰুম ছাৰ্ভিচিং बुंबाय था सोरलै जमराजा खारजाखवा ओइ शाला हारामि अबाव खारनायदों पुलिसनि आखाइजों खारग'गोन नोङो आं जेबो खालायाखै थाव पुलिस स्टेसनाव थाव नोंखौ बेयावनो बाथोन मस्ला देना होगोन थाव शाला सिख्ला बुखोमानानै खारखोमाग्रा आइदै बे जेबो नंबावासो नोंखौ ओरैबायदि बाथोन देग्लिनानै देगोन थानायाव थौ माबोरै थानायाव थौ अबेनि न' सावग्रा दा खुरखादों नोङो अबेनि दन ओंखारदों आंनि एरियायाव फैनानै नोङो मावरिया निखावरिफोरनि न' सावनो आं जेबो खालायाखै एंगार सार एंगार सिख्ला बुग्रा नोङो अबेनिबा सिख्ला बुना खारखोमाग्रा नोङो सिख्ला खिनाय खालामग्रा गथ' खिनाय खालामग्रा थौ
माबायदिथ' नोङो आंनि एरियायाव थानानै दाखु मावग्रा नोङो आं थानायाव नोङो दाखु मावनो हागोन नोङो बबेनि दाखु दन ओंखारनो फैदों नोंखौ दिनै आथिं आखाइ सेफायना दोनगोन जोंफोरो आं जेबो खालायाखै सार जेबो खालायाखै आं थेव साला थेव सेंमा साला थेव बुं होनदों बुं नङाबा बे लावथिखौ नुदोंना नुवाखै बे लावथिखौ बायजासिम बुगोन मिथिबाय औ आरो सारनि लावथिया बायब्ला आंनि लावथिया दंबावसो बेखौबो सेफायबावगोन आं मिथियालै आं मिथिया आं जेबो मिथिया मोनथिया आं नोङो मिथियालै आं मिथिया जोंफोरखौ थगायनो फैदों बुं होनदों हाबिला आरो अख्राङा अबाव दोङो अबाव खिथि फैना दोनदों नोङो मोनथिया जोंफोरनि पावारखौ मोनथियाखै नोंखौ ओरैबायदि बुग्लिगोन मोनथिखा आथिं आखाइ हारा हाद्दि सिनस्रि हारा सेफायजोबगोन बुं होनदों मोजाङै सोंनायावनो बुं बिसोरखौ अबाव सोखोमानानै दोनदों नोङो सार बेखौ अननानै लाब गैला बेखौ सोंबाय थानो लाब गैला दोखो दोखो बुदो बिनि खुगानिफ्राय गावनो गाव ओंखारसिगोन आरो सार नों बुलाबा हर आं बुंसै आं मिथियालै सार आं मिथिया आंखौ निमाहा आं मिथिया इसोरनि कसम आं जेबो मिथिया हाबिला आरो अख्राङा अबाव दङ आं जेबो खालायाखै सार आंखौ निमाहा आं जेबो मिथिया आंखौ थांनो हो नों जेबो मिथिया नोंनो हाबिलखौ बुना थांदोंनो नोंनि न'निफ्राय बयबो नोंखौ मेगनजों नुदों नों थगायब्ला जागोन नामा हो आरो न' सावग्रायाबो नोंनो मानो न' सावनाय नोङो बिसिनि न'खौ आंनो सावदोंमोन सार थेवबो आं हाबिलाखौ अख्रांखौ लाङाखै आं मिथिया जेबो मिथिया आं खारखोमाखादों बुनानैनो आं जेबो मिथिया सार है साला बिदि सोंबाय थाब्ला जालालै बेखौ होदो बेखौ औ नै आं पुलिस स्टेसननिफ्राय बुंदोंमोन औ नोंथाङा फैदोंमोन ना औ सार थांदोंमोन नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां दङ बे जाख्लाखौ जोंफोर हमनानै लाबोबाय नाथाय दा बियो खुगाखौनो बेखेवाखै हाबिला आरो अख्राङा अबाव दं खिन्थायाखै बियो सार जाख्लाखौ हमनानै मोनबाय औ नोंथाङा पुलिस स्टेसनाव फैनाय औ दे सार आं थांगासिनो सार दे हे इसोर दासो मोजां मोनसे खौरां मोनबाय जाख्लाखौ हमनानै मोनबायबा हाबिलामोनखौबो मोनखासिगोन र' गुथाला मा मोनखौथाय फन खालायनो र' जाख्लाखौ हमनानै मोनबाय होननानै औ आबा गुथाल मा मोनखौ नोङो बाबा नै आं क'क्राझार रेलवे स्टेसन मोनबाय नै आबा मोनसे गुड निउस दङ जाख्लाखौ हमबायनो पुलिसा फन खालामनानै लिंहरदों आंखौ नै हाबिलामोननि बे जायगानि थारायाव नों फैबानो जाबाय डाइरेक्ट मा बाबा जाख्लाखौ हमनानै मोनबाय माब्ला नै दानसे पुलिसा फन खालायदों आं थांनो नागिरदों दा बेनिफ्राय बाबा अबाव एरसिना दंमोननो बे जाख्लाया बेनिफ्राय पुलिसा मायबा बुंदोंना हाबिलाया अबाव दङ खिन्थादोंना बियो खिन्थानाय माने पुलिसा दानि जेबो खुगा बेखेवाखै होननानै बुंदों खुगा बेखेवाखै बियो खुगा बेखेवाबा जागोन बियो बाबा बे जाख्लायानो बेबायदि खालायखादों जाख्लायानो एरसिना दोनदों बिसोरखौ पुलिसखौ बुं जेसेबां हागौ बिखौ टर्चार खालाय आरो बुनो हो बिनि खुगानिफ्राय गावबा गाव ओंखारलांगोन बुजाबा औ थांनि र' साला बे दाखुवा हाबिलाखौ आरो अख्रांखौ अबाव लांनानै दोनदों खिन्थायाबा जागोन बियो पुलिसनि खिन्थायाबा खिन्थाया आंनोथ' खिन्थाथारनांगोन बियो ओरैबायदि बुगोन बिखौ बुथारगोन आं खिन्थायाबा सिखाव दाखुफोरा बेबायदिनो जाखायो गिबियावनो खुगा बेखेवा लासैनो बेखेवगोन बिसोरो दे फैबाय थानाय नोङो माबोरै फै दे बाबा थांगासिनो आं औ दे जायखिजाया जाख्लाखौथ' हमनानै मोनबाय दा बेखौ हमनानै मोनबाय टेनसन गैला आरो जुदि बेनो हाबिलाखौ लांदों हाबिलाखौ जेराव अख्रां जुदि बेनो एरसिखोमाना दोनखादों बेथ' खोन्थाखानांगोन बिनि खुगानिफ्राय बख'खागोन पुलिसखौ इजि सानदों नामा बियो खारखोमागोन सानदोंमोन बियो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै गाज्रि फिथाइखौ सानसेबाबो मोनखायो खारग'गोन सानदों बियो बुङालासिनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'बा आंनि आखाइनिफ्राय खारग'आ नोङो गैया सार जेबोखौनो बुङाखै एसेबां बुबाय आङो लावथि सावथि जामना लांबाय सार खुगाखौनो बेखेवा लावथियानो बायहां जालायलांबाय आरो खेबनैसो बुबोबा लावथिया बावसिगोन बायथों लावथि बायजासिम बेखौ पुलिस स्टेसनाव लावथिनि माबा खोमि दं नामा बुबाय थागोन बेखौ खोन्थायागौमानि बियो सिख्ला बुग्रा मालायनि न' सावग्रा बियो अबेनि बियो सिख्ला एरसिखोमानानै दोनग्रा बुबाय था खोन्थायागौमानि बुबाय था बेखौ हरसे बु
सार प्लिज सार आं जेबो मिथिया आदै आं जेबो मिथिया आं हाबिलामोनखौ जेबो मिथिया अबाव दोङो आं लाङाखै जेरावबो आंथ' खारखोमानानै गुवाहाटियावसो थाहैखादोंमोन बे हटेलाव बे खालिनो खारखोमाखादों आं सार आं जेबो मिथिया सार आं जेबो मिथिया सार जेबो मोनथिया नोंनि रायखौ मोनथिया सानदों आं नों आगोलनिफ्रायनो बेसेबा बेबायदि गाज्रि मानसिफोरनो आगोलनिफ्रायनो दा खुदुनखामोन नोङो नों बासिनासो दंमोन आंनि मेगनाव दा नोङो बासिगोन सानदों बबेखौ